नायगिरि नोंथांमोन बयखौबो गिबियावनो आंनि बे चेनेलाव बरायनाय जाबाय। जों दिनै थाखो 10 निफ्राय सानखान्थि आयदानिफ्राय सोंनाय बिदां 3.3 निफ्राय क्वेश्चन नम्बर 3 नि 4 खौ सल्व खालामगोन। बे भिडिअखौ नोंथांमोना मोजाङै नायलां, जोबजासिम नाय, दानला दानसे नायबा बुजिनाय नङा। लोगोसे मोनसे खावलायनाय, आङो 3 नि 1 आरो 2 आरो 3 खौ सल्व खालामबाय। जुदि नुवाखैब्ला बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक होनाय दंबावो, थांनानै नङाब्ला गोजौनि आइ कार्डआव थांनानै नायनो हागोन। स' नायलांदो बेखौ। जों गिबियावनो कुवेश्चन्सखौ बुजिना लाग्रोनि। स' कुवेश्चन्सआव मा होनना बुंदों? दाबसे सहराव टेक्सिनि भाराया मोनसे थि मासुल आरो थांनाय जानथायजों लोगोसे हमफानाय। माने दाबसे सहराव टेक्सिनि भारानि खोथा बुंदों बेवहाय। दाबसे सहराव टेक्सिनि भाराया ओरैबायदिनो जे टेक्सिनि भारायाव मा थादेरोनो? मासुल थादेरो आरो मा होनो? थांनाय जानथायजों लोगोसे हमफानायनो। स' नायलांग्रोलाय कुवेश्चन्सखौ दा आं मोजां बुजायना होगोन। होमबा नाय, 10 किल'मिटार जानथाय मोनसे थांनायनि थाखाय भारा होनांनाया 105 रां आरो 15 किल'मिटार हान्थिनायनि थाखाय भारा होनांनाया 155 रां। थि मासुल आरो मोनफ्रोम किल'मिटारनि भारा होनांनाया बेसेबां? सासे मानसिया 25 किल'मिटार जानथाय हान्थिनायनि थाखाय बेसेबां भारा होनांगोन? स' जों बेखौ बेटार बुजिनो थाखाय इंलिश मिडियामनि कुवेश्चन्सखौ नायनि। इंलिश मिडियामनि कुवेश्चन्सआव दङ, द टेक्सि चार्जेस इन ए सिटी कनसिस्ट अफ ए फिक्स्ड चार्ज टुगेदर with the charge for the distance covered. For a distance of 10 km, the charge fare is rupees 105, and for a journey of 15 km, the charge fare is rupees 155. What are the fixed charges and the charge per kilometer? How much does a person have to pay for traveling a distance of 25 km? बिदिब्ला बिसोर जोंनाव मा सोंदों? नाय, थि मासुल आरो मोनफ्रोम किल'मिटारनि भारा। So they are asking about the fixed charges and the charge per kilometer. बे जाबाय जोंखौ सोंदों। बिदिब्ला बे कुवेश्चन्सखौ बुजिनो थाखाय आं नोंसोरखौ एसे मोजां बुजायनो नायलांबाय था, मोजां भिडिअखौ। बिदिब्ला कुवेश्चन्सआव मा होनना बुंदों? जे सासे मानसिया बेरायहैनो थांदोंमोन, हान्थिनो थांदोंमोन। फार्स्टआव बियो 10 किल'मिटार हान्थिबाय, उनावहाय बेसेबां किल'मिटार हान्थिदों? 15 किल'मिटार हान्थिदों। 10 किल'मिटार हान्थिनायाव बियो बेसेबां भारा होनांदोंनो? 105। 10 किल'मिटार हान्थिनायाव बियो भारा होनांदों 105 आरो खेनसेया बेसेबां? 15 किल'मिटार। 15 किल'मिटार हान्थिनायाव बियो बेसेबां भारा होनांदों? 155 भारा होनांदों। दा बिदिब्ला जोंनाव मा सोंदों? मोनफ्रोम किल'मिटाराव, माने 1 किल'मिटाराव भाराया बेसेबां बेखौ सोंदों। 1 किल'मिटारनि भारा, 1 किल'मिटाराव बेसे भारा गोलैनाय बेखौ सोंदों। माने ओरैबायदि जायो, आं मोनसे खोथा क्लियार खालामनो होखानि। किसुमान जायगाफोराव किल'मिटार हिसाबैसो मा जायो? भाराया जायो, बा मिटार हिसाबैसो भाराया जायो। थिग बे केसावबो बिदिनो आरो 1 किल'मिटारनि थाखाय मोनसे फिक्स भारा दंखायो आरो। अके, दानिया जों कुवेश्चन्सआव फैफिनसै। जे कुवेश्चन्सआव मा होनना बुंदों? जे गाव गारिनि भारा जे होन्दों ना, गारिनि गासै भारा गोलैनाया, बे गासै भारायाव मोननै रां हाबना दंदेरोनो। मा? मोनसेया जाबाय मा? थि मासुल। मोनसेया जाबाय थि मासुल आरो मोनसेया जाबाय जानथाय बारलांनायनि सायाव जानाय भारा। डिस्टेन्स कभारनि सायाव जानाय भारा दे, डिस्टेन्स कभार्ड। बिदिब्ला 10 किल'मिटार थांनायाव बियो मा होनो गोनां जादों? थि मासुलबो होनायजों लोगोसे 10 किल'मिटार थांनायाव बेहा गासै बेसेबां भारा जाथारमारदोंमोन, बिसोर मोननैजों जमा जानानै बियो गासै बेसेबां भारा होनांदों? 105 होनांदों। थिग बेबायदिनो 155 रां थांदों बेसेबां थांनायाव? 15 किल'मिटार थांनायाव। 15 किल'मिटार थांनायाव बेहा गासै बेसेबां भारा जामारोमोन, बेजों लोगोसे बियो माबो माजों? थि मासुलजों होफानानै जमायै होफानानै गासै बेसे रां होनो गोनां जादों? 155 रां होनो गोनां जादों। स' बुजिबाय ना? स' बिदिब्ला 105आ जोंहा गासै भारा, बेवहाय मोनबेसे हाबना दङ? मोननै रां हाबनानै दङ। बेवहाय मोननै भारा हाबनानै दङ। मोनसे जाबाय थि मासुल आरो मोनसे जाबाय 10 किल'मिटार थांनायाव गासै जानाय भारा। अके, थिग बिदिनो 155आवबो जोंहा मोननै रां हाबनानै दङ। मोनसेया जाबाय थि मासुल आरो मोनसेया जाबाय जानथायखौ लानानै
जानथाय बारलांनायखौ लानानै जानाय भारा माने 15 किल'मिटार थांनायाव बेसे भारा जामारदों ओके स' बे जाबाय जोंहा कुवेश्चन्स स' बुजिबाय जानांगौ कुवेश्चन्सखौ बिदिब्ला दानिया मा सोंदों होनदोंमोनलाय बे थि मासुलखौ सोंदों बिसोरो बे थि मासुला बेसेबां आरो जानथाय बारलांनायनि सायाव जानाय भाराखौ सोङालासिनो माखौ सोंदों 1 किल'मिटारनि भाराया बेसेबां गोलैदों 1 किल'मिटाराव भाराया बेसेबां गोलैदों ओके स' 1 किल'मिटाराव भाराया बेसेबां गोलैदों जों बेखौ गिबियावनो दिहुननायनि सिगां एसे खोथा बुजिना लाबावनि एसे मोजां गोसो होना नाय भिडिअखौ बेनि थाखाय आं बेखौ खोमोरनि आं मोनसे खोथा बुजायबावनो नोंसोरखौ एसे टाइम लागोन दे भिडिअआ अब्लाबो नोंसोर गोसो होनानै खोनासङोब्ला थारैनो बुजिलांगोन स' ओंखायनो आं गोसो होनानै नायलांबाय थानो थाखाय खावलायनाय जाबाय हमना लानोसै जोङो बेयो दोंसे बियो मोनसे लामा दै बियो मोनसे लामा जाय मानसिया हान्थिदों होनदों बावहाय मोननै लामानि खोथा बुंदों दै मोनसे जाबाय 10 किल'मिटार साप'ज बेयो 10 किल'मिटारनि मोनसे लामा आरो मोनसेया बेसेबां लामानो 15 किल'मिटारनि मोनसे लामा साप'ज बेयो 15 किल'मिटारनि मोनसे लामा 15 किल'मिटारनि मोनसे लामा बियो बुजिनो थाखाय जों बे सावगारिखौ लाबाय बियो 15 किल'मिटारनि लामा नैबे जाबाय 10 नैबे जाबाय 10 बे जाबाय 15 होमबा बेहा नैबेजों हान्थिनायाव बेसे खरसा जादों 105 रां खरसा जादों आरो आं दानि बावैसो बुंलांखाबाय जे 105 रां खरसा जानायाव मोननै खरसा हाबना दङ मोनसेया जाबाय थि मासुल मोनसेया जाबाय बारलांनाय जानथाय बारलांनायनि सायाव जानाय भारा होमबा 10 किल'मिटाराव 1 किल'मिटार बेसेबां थागोन 10टा थागोन ना 10टा थागोन 10टा जोंहा 10टा जानाय जायाखै नायसै जों बेखौ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 बेनिफ्राय बिसिम जोङो बेखौ ए लानि माने बेखौ जों अ लाबाय अ ए बि सि डि इ एफ जि एइच आइ जे माने मानसिया अ निफ्राय मासिम थांदों जे जेरावहाय बेसेबां किल'मिटार दङ 10 किल'मिटार दङ बेनिफ्राय बिसिम 1 किल'मिटार लाबाय जोङो बेनिफ्राय बिसिम 1 किल'मिटार बेनिफ्राय बिसिम 1 किल'मिटार सि निफ्राय डिसिम 1 किल'मिटार डि निफ्राय इसिमबो 1 इ निफ्राय एफ सिमबो 1 एफ निफ्राय जिसिमबो 1 किल'मिटार जायखिजाया बेनिफ्राय बिसिम 1 किल'मिटार गोजा अके स' 1 किल'मिटार लाबाय जोङो होमबा बाहाय 1 किल'मिटार मोनबेसे दङ 10 किल'मिटाराव 1 किल'मिटार मोनबेसे थागोन 10टा थागोन ना मोनबेसे थागोन 10टा 1 किल'मिटारा दै 1 किल'मिटारा 10टा थांगोन हमनानै लानोसै जोङो जे 1 किल'मिटारनि भाराया 30 रां 1 किल'मिटाराव माने 0निफ्राय ए सिम फैयोब्ला नोंहा बेसेबां खरसा जागोन 30 ए निफ्राय बिसिम फैयोबा 30 बि निफ्राय सि सिम फैयोबाबो 30 बिदिनो थांबाय थागोन बियो होमबा 10 किल'मिटार थांनायाव बेसे खरसा जागोन 10 किल'मिटार थांनायाव बेसे खरसा जागोन 30 बेनिफ्राय बिसिम फैबानो 30 बेनिफ्राय बिसिम फैबानो 30 बेनिफ्राय बिसिम फैबानो 30 बेनिफ्राय बिसिम फैबानो 30 खरसा जागोन 1 किल'मिटार थांनायाव बियो 30 खरसा जालांबाय थागोन होमबा 10 किल'मिटार थांनायाव बेसे खरसा जागोन 30 10 बार माने 10 into 30 बेसेबां खरसा जागोन बेहा 300 रां खरसा जागोन अके जुदि आं बेखौ 1 किल'मिटारनि भाराखौ आङो 30 हमालासिनो x होननानै y होननानै हमना लाबाय आं जेनेबा y होननानै हमबाय आं दे जों मिन्थिया जायखौ जों दिहुननांगौसो ओंखायनो जों बेखौ मा होननानै हमनांगौ x नङाब्ला y होननानै हमनांगौ आङो मा खालामखो जे 1 किल'मिटारनि भाराखौ आं मा हमखो y होननानै हमबाय आङो y बा बिनिफ्राय बिसिम फैबा नोंहा y खरसा जागोन बिनिफ्राय बिसिम फैबा y खरसा जागोन बिनिफ्राय बिसिम फैबा y खरसा जागोन बिनिफ्राय बिसिम फैबा y खरसा जागोन मानो y खरसा जागोन मानो होनबा बिनिफ्राय बिसिम 1 किल'मिटार बिनिफ्राय बिसिम 1 किल'मिटार 1 किल'मिटाराव जुदि y खरसा जायोब्ला होमबा बे 30 नि जायगायाव मा जागोन y जागोन होमबा 10 जों y जों मा मोनगोन जोङो 10y मोनगोन बेनिफ्राय जों मा बुजिनो हायो बेनिफ्राय जों मोनसे खोथा बुजिनो हायो जे जुदि 1 किल'मिटारनि भाराखौ जों y रां हमोब्ला 1 किल'मिटारनि भाराखौ बेसे हमोब्ला y रां हमोब्ला होमबा 10 किल'मिटार थांनायाव बिनि भाराया बेसे जागोन 10y जागोन ओके थिग बेबायदिनो
1 किल'मिटारखौसोथ' y हमखाबाय नालाय होमबा 15 किल'मिटार थांनायाव बिनि भाराया बेसेबां जागोन 15y जागोन बुजिबाय ना क्वेश्चन्सखौ बेसे y जागोन 15y जागोन 15 किल'मिटार थांदोंबा 1 किल'मिटाराव आं जुदि y हमोब्ला ओके स' दानिया जोंखौ थि मासुलखौ जे दिहुननो थिनदोंमोन बे थि मासुलखौ जोङो मिथिया ओंखायनो आं बेखौ मा होननानै हमना लानोसै x होननानै हमना लानोसै बेनिफ्राय 1 किल'मिटाराव बारलांनाय जानथायखौ आं मा होननानै हमना लानोसै y होननानै हमनानै लानांगौ ओके बा 10 किल'मिटार थांनायाव बेसे खरसा जागोन ना 10y आरो 15 किल'मिटार थांनायाव बेसे खरसा जागोन 15y क्लियार स' जोङो दानिया प्रब्लेम्सखौ सल्भ खालामसै नायलांबाय थाबानो जाबाय स' गिबियावनो लिरदो जोंखौ मा दिहुननो थिनदोंमोन बेखौ हमबाय होननानै हमबाय लेट मा दिहुननो थिनदोंमोन जोंखौ थि मासुला माने फिक्स चार्ज थि मासुलखौ जों मा हमसै x रां होननानै हमसै बेसे रां होननानै हमबाय जोङो x बेनिफ्राय 1 किल'मिटारनि भाराखौ सोंदों ओंखायनो आं बेखौ हमसै 1 किल'मिटाराव भारा ओके चार्ज अफ पार किल'मिटार चार्ज अफ पार किल'मिटारखौ बेसे हमसै y रां हमसै बेसे रां हमबाय जोङो x आरो y हमबाय दे नाय दा फार्स्ट कन्डिशनखौ लिरदो एकर्डिं टु क्वेश्चन्स ओके सोंलु बायदिब्ला स' फर इंलिश मिडियाम इउ राइट a/q एकर्डिं टु क्वेश्चन्स सोंलु बायदिब्ला फार्स्टआव बेसे थांदोंनो बियो 10 किल'मिटार थांदों 10 किल'मिटार थांनायाव बेसे खरसा जादों बेखौ नायग्रो 105 खरसा जादों बेसे खरसा जादों 105 खरसा जादों ओके बे जाबाय फार्स्ट कन्डिशन ओंखायनो आं बेखौ गिबियाव होननानै लिरना लाबाय फार्स्ट गिबियाव बेसे खरसा जादों बेहा 105 खरसा जादों फार्स्ट थांनायाव नाथाय बे 105 खरसा जानायाव मा होनदों मोननै खरसा हाबना दङ मोननै खरसाया मामोन नाय थि मासुल आरो बेसे किल'मिटार थांदों 10 किल'मिटार 10 किल'मिटारनि भारा सिनायदोंना बेखौ 10 किल'मिटार थांनायाव बेहा गासै 105 खरसा जादों 105 खरसा जादों बे 105 खरसा जानायाव मोननै खरसा हाबनानै दङ बे मोननै खरसायानो जाबाय थि मासुल जायखौ जों मा होननानै हमना लाखाबाय x होननानै हमना लाबाय होमबा बेवहाय जों मा होदो x होदो ओके बेनिफ्राय आरो मोनसे भाराया जाबाय मा 10 किल'मिटारनि भारा 10 किल'मिटार थांबाय नालाय 10 किल'मिटारनि भाराखौ होनांसिगोन नोङो बा 10 किल'मिटारनि भाराया बेसेमोन आं दानि बावैसो खिन्थादोंमोन ना बेसेमोनलाय 10 किल'मिटार होनबा 10 फैगोन 1 किल'मिटारनि भाराया बेसेबां y 1 किल'मिटारनि भाराया जुदि y ब्ला 10 किल'मिटारनि भाराया बेसेबां जागोन नो 10y आं जास्ट बावैसो दानि बावैसो बुजायखांबाय बिदि बुजियाखैबा बै सिगांनिखौ बोनानै नायफिन बा बे जाबाय फार्स्ट कन्डिशन दिस इज द फार्स्ट कन्डिशन आं बेखौ समानथाय 1 होनानै लानोसै दै मा होनानै लानोसै आङो समानथाय 1 10y माने मा होनदों 10 किल'मिटारनि भारा गोसोआव लाखि नैथियाव that is the second condition at second but secondly मा साबसिन जागोन firstly secondly नैथियाव बेसे किल'मिटार हान्थिदोंनो 15 किल'मिटार हान्थिदों 15 किल'मिटार हान्थिदों 15 किल'मिटार हान्थिनायाव बिनि खरसाया जादों 155 गासै खरसाया बेसेबां लिरग्रोना लालाय 155 बे जाबाय गासै खरसा बेवहायबो मोनबेसे खरसा हाबना दङ मोननै बे मोननैया मा थि मासुल माने फिक्स चार्ज प्लास जानथाय बारलांनायनि सायाव भारा माने
15 किल'मिटारनि भारा बुजिबाय ना 15 किल'मिटारनि भारा 1 किल'मिटाराव जोङो y थाङो होननानै जों खरसा थाङो होननानै हमना लाबाय होमबा 15 किल'मिटार थांनायाव बेसे खरसा जागोन बेहा 15y थिमा आसलखौथ' जों मा हमखाबाय x होननानै हमना लाखाबाय 15 किल'मिटार थांनायाव बेसे भारा जागोन जुदि 1 किल'मिटाराव y बा होमबा 15 किल'मिटार थांनायाव बेसे खरसा जागोन बेहा 15y खरसा जागोन स' बेखौ आं नैथि कन्डिशन होना लाबाय बे मोननैखौनो जोंखौ मा खालामथिनदों दानो होदों समानथाय जरा दा होनदोंमोन ना समानथाय जरा दा होननानै जों समानथाय जरा दा होननायखौ जों मोनबाय फर्म ए पेयार अफ लिनियार इकुवेशन्स होनदोंमोन ना क्वेश्चन्सआव जों बेखौ गिबियावनो मोनग्रोबाय बिनिफ्राय जों मा खालामनांगौनो मावफुंथाय दिहुननांगौ माने जोङो मा खालामनांगौ x आरो y नि मान दिहुननांगौ मानि मान दिहुननांगौ नै बिसोरनि मान दिहुननो थाखाय बिसोरो जोंखौ मा होनना बुंदों फज'स्लायनाय आदब बाहाय होनना बुंदों फज'स्लायनाय substitution method ओके बे फज'स्लायनाय आदबखौ नुवाखैब्ला आं भिडिअ अलरेडि बानायखांखाबाय क्वेश्चन नाम्बार 1 नाव दङ बियो बे सोंनाय बिदां 3.3 निनो बे एक्सारसाइजनिनो 3.3 निनो क्वेश्चन नाम्बार 1 नि क्वेश्चन्सआव दङ फज'स्लायनाय आदबजों मावफुंथाय दिहुननाय बोरै दिहुननांगौ बेखौ नायना ला होमबाना नोंसोर साबसिन बुजिगोन आरो बिनि थाखाय आं बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक होना दोनदों नङाब्ला नैबे आइ कार्डआव थांनानै नायहैनो हागोन स' बिदिब्ला जों x नि मान दिहुनना लानांगौ गिबियावनो दै x नि मान दिहुनना लानांगौ समानथाय 1 निफ्राय दिहुनो ना समानथाय 2 निफ्राय दिहुनो नोंनि गोसो आङो समानथाय 1 निफ्राय x नङाब्ला y नि मान दिहुनना लानोसै बहाय x नि दिहुनो ना y नि दिहुनो नोंनि गोसो होनखाबाय आङो नाथाय नों बबेखौ दिहुनब्ला नोंहा गोरलैसिन जागोन बेखौ नायनानै दिहुन दायो आं नुबाय x आ हारसिं होमबा आंहा x नि मान दिहुननो गोरलैसिन जागोन जाय हारसिं दङ बेखौ दिहुननो गोरलैसिन जायो ओंखायनो आं x नि मान दिहुनसै x नि मान दिहुननो थाखाय नों नैबे बाथ्राखौ लिरनांगोन बबेनिफ्राय दिहुनगोन समानथाय 1 निफ्राय मा लिरनांगोन फ्रम इक्वेशन 1 होननानै लिरना लादो समानथाय 1 निफ्राय समानथाय 1 आव मा दंमोन x प्लास 10y इक्वल टु 100 बेसेबां 5 दंमोन ओके स' बेखौ बिथिं लिरनोसै implies जुदि नोङो x नि मानखौल' लाखियोब्ला 10y खौ बिथिं लाङोब्ला मा जागोन ओरै थागोन ना x इक्वल 10y खौ बैथिं आलासि जानो लांदो होमबा बिथिं मा दंखायो 105 दंखायो माइनास ओके 105 दंखायो माइनास एक मिनिट नुवाखै जानो हागौ नोंसोर बेखौ होमबा x इक्वल 105 माइनास मा जाफैगोन बियो 10y जाफैबाय ओके एक मिनिट बेखौ नैबाव लिरबा बांसिन क्लियार नुगोन आं बेयाव लिरनि x इक्वल टु 105 माइनास 10y स' x प्लास 10y इक्वल टु 105 आव बेखौ बिथिं लाङोबा जोंहा बेबायदि मोनबाय होमब्ला बिनिफ्राय जों x नि मान मोनबाय ना बेखौ मा होना लादो दानिया समानथाय 3 होना लादो मा समानथाय जासिगोन बे समानथाय 3 बे समानथाय 1 निफ्राय जे नों x नि मान मोनबाय बे x नि मानखौ समानथाय 2 आव फज'लाय बिनि थाखाय नों लिरदो x नि बे मानखौ समानथाय 2 आव फज'नानै x नि बे मानखौ समानथाय 2 आव फज'नानै using this value of x in equation 2 using this value of x in equation 2 okay होमबा बेसेबां जागोन समानथाय 2 आव फज'नोसै जोङो समानथाय 2 खौ खनसे लिरना लाफिन बिदिब्ला समानथाय 2 आव मा दंमोन x प्लास 15y इक्वल टु 55 स' x नि जायगायाव फज'फैनोसै बबेयाव समानथाय 2 आव समानथाय 2 आव फज'फैनोसै होननाय लोगो लोगो समानथाय 2 आव खनसे लिरना लाफिनबाय
लिरना लाफिनाबाबो डाइरेक्ट फज'बाबो जायो होमबा नैबे जाबाय समानथाय 2 मोन बे समानथाय 2 आव x नि मानखौ फज'नोसैनो होमबा x नि माना नै 105 माइनास 10y प्लास 15y आ 15y बिथिं बेसेबां दंखायो 155 जाय दंखायो बेखौ बिदिनो लिरलांबानो जाबाय 15y आ 15y का 155 आ 155 का जास्ट नैबे x नि जायगायावल' नैबेखौ फज'फैबाय x इक्वल टु 105 माइनास 10y मोनदोंमोन ना बेखौल' नैबे x नि जायगायाव ग्रोब फज'फैबानो जाबाय बे जाबाय x नि मान बेयो बबेनिफ्राय मोनदों समानथाय 1 निफ्राय मोनदों बहा फज'दों समानथाय 2 आव होमब्ला बिसोर मोननैनि गेजेराव माबा मोनसे खालामनो हागोन नामा जों नायसै बिसोर मोननैहा y बेहाबो y दं बेहाबो y दं बिसोर मोननैजों माबा मोनसे खालामनो हायो नाथाय 105 जों बिसोरो जेबो खालामनो हाया मानो होनबा 105 आव y गैया बियो बैथिंसो लांनांगोन बेखौ 105 खौ आं बिथिं लांसै होमबा 105 खौ बिथिं लाङोब्ला समानसिननि बैथिं लाङोब्ला 105 आ मा जाहैगोन प्लास मोन ना माइनास जाहैबाय होमबा मा थाखो बिसोर मोननैल'सो थालांबाय माइनास 10y प्लास 15y जाबाय बा माइनास 10y जों प्लास 15y जों मा जागोन माइनास जालायलायगोन ना माइनास जाबा बेसे थागोन 5y थागोन बुजिदों ना बिसोर मोननैजों 5y जाबाय दानख'लायनानै बियो बैथिं लांबा मा जाहैबाय माइनास ओके स' 5y आ 5y बेखौनो लिरफिनदो बिसोर मोननैजों दानख'लायबा बेसेबां जागोन 5 निफ्राय 5 दानख'बा 0 5 निफ्राय लाथिख' नांबा 5 होमबा जोंहा y नि मान दिहुननांगौ y नि मान दिहुननोब्ला नों 5 खौ समानसिन बारहोनांगोन बे 5 खौ समानसिन बारहोबा मा जागोन डिवाइड खालामग्रा जागोन मानो डिवाइड खालामग्रा जागोन आं बुंबाय थाखायो 5 जों y जों सानजाब जाना दङ बा बेजों बेखौ रानबा बेसे मोनगोन 10 मोनगोन y इक्वल टु बेसे मोनगोन 10 मोनगोन होमबा नों y नि मान मोनबाय दानिया नोंहा मानि मान नांबावगौ x नि मान नांबावगौ y आ मानिमोन y खौ माखौ हमना लादोंमोन 1 किल'मिटाराव भारा चार्ज अफ पार किल'मिटार बा चार्ज अफ पार किल'मिटारा बेसेबां 10 रां ओके स' आं बेखौ खोमोनसै बेखौ नट खालामना लादो नोंसोरो भिडिअखौ दोनथ'नानै स' बे y नि मानखौ बहा फज'दोलाय समानथाय 3 आव फज'दो ना समानथाय 2 आव फज'दो ना 1 आव फज'यो नोंनि गोसोसै आं समानथाय 3 आव फज'नोसै समानथाय 3 आव गोरलै जाखाबाय नालाय ओंखायनो लिरदो y नि बे मानखौ समानथाय 3 आव फज'नानै y नि बे मानखौ समानथाय 3 आव फज'नानै पुटिं दिस भ्यालु अफ y इन इक्वेशन 3 जों मा मोनगोन समानथाय 3 आव फज'नोसै समानथाय 3 आ मा दंमोन नै x इक्वल टु 105 माइनास 10y दंमोन बे समानथाय 3 दै नाय नोजोर खालामनाय समानथाय 3 आ होमब्ला मा जागोन बियो 10 आ 10 y नि जायगायाव माखौ फज'नोसै बे 10 खौ ब्रेकेटाव लिरबानो जाबाय नै फज'फैबाय दे y इक्वल टु 10 मोन बेखौ जों फज'फैबाय बेखौ मोनसे आङो नट खालामना ला होमब्ला बेसे जागोन 10 into 10 100 ब्रेकेट बोखारनाय लोगो लोगो सानजाब जाबाय बा बिसोरनिफ्राय बेखौ माइनास खालामबा बेसे मोनगोन जोङो 5 स' x आ मामोन t मासुलमोन फिक्स चार्जमोन बाट फिक्स मासुला बेसेबां 5 स' जों x आरो y नि मान मोनबाय ओंखायनो आं लिरनोसै देयरफर t मासुला फिक्स चार्ज इज बेसेबां 5 रां 5 रुपिस आरो 1 किल'मिटारनि भारा मोनफ्रोम किल'मिटारनि भारा होनदोंमोनथ' चार्ज अफ पार किल'मिटार बेसेबां y हमदोंमोन ना जोङो y बेसे मोनखो y खौ 10 मोनबाय स' बेखिनियानो दानिया आरो जोंहा मोनसे कुवेश्चन्स दंबावो स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो शेयार खालामनो दाबाव स' आं खोमोरबाय नोंसोरो भिडिअखौ पस्ट खालामनानै नट खालामनानै ला दानिया मा सोंबावदों जोंखौ 25 किल'मिटार थांब्ला बेसे भारा होनांगोन होननानै सोंदों अके 25 किल'मिटार थांब्ला बेसे भारा होनांगोन
25 किल'मिटार थांनायाव बेसे भारा होनांगोन जों बेखौ दिहुननांगौ थि मासुला बेसे होखानांगोन राङा जाबाय बे 5 रां ओके बेनिफ्राय जानथायखौ लानानै होनांनाया बेसेबां रां 10 रां 1 किल'मिटाराव 10 रां 1 किल'मिटाराव 10 रां गरे 25 किल'मिटार थांनायाव बेसे भारा होनांगोन बेयो स' लिरदो 25 किल'मिटार नि भारा चार्ज अफ 25 किल'मिटार बेसे जागोन थि मासुल फार्स्टआव मा थायो थि मासुल जायखौ होखानो गोनांखा नों जेसेबां जानथाय थाङा मानो बेखौ होखानो गोनांखा थि मासुल बेखौ आं मा हमना लाबाय x होननानै हमना लादोंमोन ना बा x नि जायगायाव जों बेसे मोनखो 25 किल'मिटार थांबा बेसे खरसा जागौमोन 25 y खरसा जागौमोन जेरै 10 किल'मिटार थांबा 10 y खरसा जादों होमबा y नि जायगायाव बेसे मोनखो आङो 10 मोनबाय बा बेसे खरसा होनांगोन बियो 250 बा 255 रां खरसा जागोन बेहा स' आं जोबथारनायाव मोनसे खोथा बुंनि नोंसोरो बेखौ गोसोआव लाखि थि मासुल होनोब्ला नोंथाङा जेसेबां जानथाय थाङा मानो बे मासुलखौ होखानांगोन नोङो 10 किल'मिटार थांबाबो बेखौनो होनांगोन 15 किल'मिटार थांबाबो बेखौनो होनांगोन 25 किल'मिटार थांबाबो बेखौनो होनांगोन बे जाबाय थि मासुल बेखौनो मा होनना बुंदों बिसोरो फिक्स चार्ज होनना बुंनाय जादों स' भिडिअखौ नायनानै बोरै मोनदों मोजां मोनदोंब्ला एकदम लाइक खालामनो दाबावथार आरो नांगौ जानाय मानसिनो शेयार खालाम बे भिडिअखौ स' उननि भिडिअआव लोगो मोनलायसिगोन उननि भिडिअआव आङो नेक्स्ट नाम्बारनिखौ खालामनानै होगोन बेनिखायनो बेबायदि भिडिअ नायबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै ला जाहाथे डेइलि आपडेट मोनबाय थायो बेल आइकनाव थुनानै अलखौ सेरनानै हो स' आंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद साबायखर गोजोन्थों